Hello लोगोफोर वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल विथ अनदर भिडिअ स' लोगोफोर नै आं दा माइ सौनो फैदोंमोन आरोना ओमफ्राय मिलाव फैदोंमोन ओमफ्राय दा मिलनिफ्राय फैबाय दं ओमफ्राय दा नोंसोरनो मोनसे गामि खिन्थिनि नैबे जाबाय नुनाया आइथियाबारि गामि आरोना ओमफ्राय बे गामिनि न'खरफ्रोमबो सरकारनि न' मोननाय जादों नै PMAY-G नि न'खरफ्रोमबो माने गासै न'खराबो दं आरो न'खरसेबो बाखि गैया होनजायो मेक्सिमाम 100आव 99.99% मोनजोबनाय आरोना लोगोफोर स' बेफोरबायदि एसे डेभेलप जाजोबनांगौ गामिफोरा नङा होमबा डेभेलप जायोबा जोंनिनो मोजां आरो जोंनिनो मोजां गोजोन सुदेम आरो नैबे लामायाबो CC ब्लक जाबाय न'खरफ्रोमबो PMAY-G न'बो मोनजोब्बाय आरो लोगोसे वाटार साप्लाइबो जाबाय नोंथांमोन ओरैबायदि गोजोन माने हेपि दा माने गामिफोरा बेफोरबायदि डेभेलप जानांगौ डेभेलप जानायखौ जों बयबो हास्थायो लुबैयो नोङा होमबा हा स' नै बिथांजों आंजों फैदोंमोन आरोना नायनो हागोन बिथांखौ ओमफ्राय नै लामा लामा बिबार बारि दाउआ सब डेभेलप जाजोब्बाय दै लोगोफोर नै नाय न'खरफ्रोमबो माने गासैखौबो फुटेज खिन्थिजोबनो हानाय नङा थेवबो आं बुंखाबाय माने न'खरफ्रोमबो मेगनजों नुनाय नोंथांमोनाबो मिथिखागोन आं बुंखाबाय न'खरफ्रोमबो आरोना न'खरफ्रोमबो है मा बुंनो आरो बेफोरबायदि डेभेलप जाजोबनांगौ गामिफोरा नै शिब मन्दिर आइथाबारिनि शिब मन्दिर दोङो ओमफ्राय कृष्ण मन्दिर खोमा कृष्ण मन्दिर ना मा होनो बेनो गामिखौनो नायदों आं दिनै फार्स्ट रिभिल खालामा मोखां दिन्थिया आङो जानला मोनला फैदों ना गामिखौनो नायसाबदो आरोना लोगोफोर दिनै सब डेभेलप गामि डेभेलप माने डेभेलप जाजोबनायानो बुंजायो आरो नै हिसान सोंगासिनो बिहुनि नै आबैमोना जिरायगासिनो दं गासैहाबो आरोना न'खरफ्रोमबो बेफोरबायदि नुबा मोजां नाङो आरोना स' बे गामिनि मुङानो जाबाय आथियाबारि गामि बुङो ओमफ्राय ओरैनो बेथ' लकेसनाव हाबाखै हाबनाया स' ओरै फैलाय नोंथां माबा सोंनि ओरै फैब्रा बे गामियाव नोंथाङा मा नुनो मोन्दों हा वाव very beautiful गामि नायदो न'खरफ्रोमबो सब न'खर माने सोरहाबा गंनैयालागै नुनाय रखमानो सिगांनि गोदोनि हाबबो दङ ओमफ्राय दा गोदान बांसिनानो गोदान खाजोबनाय आरो नै दा गोदान सब गोदान खाजोबनाय ओमफ्राय गासैबो दै न'खरसेबो बाद गैया दा माने गाथिनाबाबो दोनफ्रामनाय माने स्टार्टिं खालामनाय बा उद्बोधन खालामनाय बेफोरबायदि खालामजोबनाबाबो दोनखाथारदो न'खरफ्रोमबो आरो न'खरसेबो बादानो गैया नायलांबाय था नोंथांमोना जोबजासिम बे गामिया बारा गोबांबो नंखाया नोंनाया आं जै खिन्थिदों बेखिनि जाय स्टार्टिंनिफ्राय खिन्थिदोंमोन बे स्टार्टिंनिफ्राय इयावबो मोनदो जुम केपासिटि गैया आंनि मबाइला गावनि मबाइल नालाय ओमफ्राय नै साना हाबहां जाबाय आखाइबो रुवायलाय लांबायलै हा मा होनदो आच्छा नायाखै आङो नायफिनाखै चेक खालामनानै बे फख्रि दं नै आरामसे सबाबो न' स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय दै नै बे बिथांनिफ्राय स्टार्टिं खालामना